जोङो बेयाव फैनानै बिराद मोजां मोनदों मानोना बेयावहाय मोजां मोननानै मानसिफ्रा बिराद सेंग्रा सिख्लाफोर बिफां लाइफांनि सोमखोर मिथिंगाजों बुंफबनाय बडलेण्डआव दायो समायना मिथिंगानि जोबनो गैया। नंगौ, जों दिनै दिन्थिगोन नोंथांमोननो बडलेण्डआव बिफां लाइफांनि बिबारजों समायफ्लेनाय मोननैसो सावगारि। दासान्दि बडलेण्डनि बिखायाव थानाय रायमना नेशनेल पार्कनि समायना बिबार बारफुनाया बयनिबो गोसोखौ मुहि होदों। दिनै गोबां दावबायारिफ्रा बिबार बारफुनाय जायगायाव सौहैनानै सावगारि सेबखांनायखौ होंगो दोंगो नुनो मोन्दों। बे समावनो बडलेण्ड बुब्लिनि खौरांगिरि सदीप नार्जारिनि लानाय एक्सक्लुसिभआव दावबायारिफ्रा मा बुंदों फै खोनासंना लानि। जोङो बेयाव फैनानै बिराद मोजां मोनदों मानोना बेयावहाय मोजां मोननानै मानसिफ्रा बिराद सेंग्रा सिख्लाफोर जेन'बा बोराय बुरैफोरबाबो नायनो लुबैनानै बयबो फैयो आरो मोजांबो मोनो जोङो। सोरबाफोर फैनो गोसो जायोब्ला नायफैनो हागोन बे बिबारखौहाय। जोङो बेयाव फैनानै बिराद मोजां मोनदों जायगाखौ बिराद बारा गुसु जोंनि बे नेशनेल पार्क रायमनायावहाय फैनानै जों बिराद मोजां मोनदों आरो बेनो। समावहाय जों मिथिनानै लागोन गल्डेन लेंगुरनि जइन्ट सेक्रेटारि बिथांनिफ्राय नैबेयावहाय जों गोबां बावैसो सिगां ससियेल मिडिया मोखां बिजाबफ्रावहाय भाइरेल जानायखौ जों नुनो मोन्दों। बे समावहाय माखासे बाथ्राफोरखौहाय जोङो नैबे रायमना नेशनेल पार्कनि साखाथियाव थानाय माखासे नैबे आवजार बिबारजों बुंफबनाय समायना रमायना जायगाफोरखौ आरो सिङावहाय मा मा दङ नैबे समावहाय जों नैबे बिथांनिफ्राय मिथिनानै लागोन। सिगाङाव आङो आंनि अननाय आरो गोजोननायखौ बडलेण्ड बुब्लिनि साफ्रोमबो नायगिरिनिसिम बेखौ जासिहरनाय जायो। दिनै जोङो सप्तासे बायदि दिनै जोङो नैबे रायमना ओनसोल रायमना वेस्टार्न रेन्जनि खाथियाव जे आवजार बिबारनि जे समायना जे मोनसे मिथिंगा महरखौ नुनानै दिनै गोबां जे दावबायारिफोर बेसिकेलि माने बांसिनै जे लकेल्सफ्रा बेयावहाय फट'शुटनि थाखाय बेयावहाय फैनायखौ जों नुनो मोन्दों। बेयावहाय जोबोद मोनसे भिर जानायखौ जों बेयाव नुनो मोन्दों। मानोना बुङोब्ला मोनसे दा नैबे टाइमनि मोनसे टुरिस्टफोरनि मोनसे एट्राक्सन जानानै दङ। दा बेखौनो जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों जे बेफोरबायदि मोनसे सिजनेल मोनसे आवजार बिबारनि जे मोनसे समायहोनायखौ दिनै गोबां मानसिफ्रा जेरै मिथिंगानि जे समायहोनायखौ बेयावहाय नायफैनो थाखाय बेयाव फैदों, गोजान गोजान जायगानिफ्राय बेयाव फैदों। जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोङो गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिनिफ्राय जों बेखौबो मिथिनो गोसो जादों जे माखासे सुलुंनिफ्रायबो जों मिथिनो मोन्दों जे फैगोन समाव जे मोनसे फेस्टिभेल दिनै बे जोंनि रायमना वेस्टार्न रेन्जआव खुंनो थांगासिनो दङ। जेब्ला बे फेस्टिभेला जागोन अब्ला जोङो फोथायदों जे बेयावहाय मोनसे टुरिस्ट एट्राक्सना बेयाव जागोन आरो हामलायथिदों जे जेसेबांनाखि दावबायारिफोर दं गोजान गोजान जायगानिफ्राय जे नैबे मिथिंगा महरनि जे एबा बिफां लाइफांनि जे बिबारफोरल' नङा जोंनि बे पार्कआव थानाय जेसेबांनाखि जिब जुनारफोर दं दिनै बेफोरखौबो नायनो हागोन। जेफ्रा जायाव इन्टारेस्टेड बेयावहाय बिथांमोना फैनानै नायफैनो हागोन। आচ্ছা, जायफोरा टुरिस्ट खालामनो फैगोन बिथांमोना जिब जुनारजों लोगोसे बबे जायगायावहाय गिदिंनो मोनगोन? जिब जुनार नुगोन ना नुवा बे रायमना नेशनेल पार्कनि हाग्रा सिङावहाय? जिब जुनारजों लोगोसे गोबां दावबायारिफ्रा जायफ्रानाखि टाउन सहरफ्राव थायो बिथांमोना जे दैयावहाय बिसोरो दैखौ नायनो फैयो, संकस दैखौ नायनो फैयो। खायफा दैखौ नायनो फैयो, खायफा बेफोरबायदि जे हिमालय हाजो एबा भुटान रायजोनि जे हाजोफोरखौ बिथांमोना नायनो फैयो आरो लोगोसे बेयावहाय जे मोनसे हाग्रानि जे मोनसे महर एबा मिथिंगा महर जोबोद मोनसे केप्टिभेटिं एबा मानसिफोरखौ बोनाय मोनसे आक्रसन दं। बे आक्रसनखौनो जे बिथांमोना नायनो फैयो, जोबोद मानसिफ्रा गोजोननाय मोनो। बयहाबो गुबुन गुबुन मोनसे इन्ट्रेस्ट थायो। जायफोरानाखि बिफां लाइफांनि जे इन्ट्रेस्ट बिसोर बिफां लाइफांखौ नायनो फैयो। जायफोरनाखि जिब जुनारखौ नायनो फैयो आरो खायसे जे मिथिंगा महरखौ बिसोरो नायनो फैयो। बेखायनो जोङो हामलायदों जे जोंनि बे ओनसोलनिफ्राय एबा जोंनि बे ससाइटिनिफ्राय जे दाब दाब जायगानि जे दावबायारिफ्रा जोंनि बे ओनसोलाव फैनानै बेखौहाय भिजिट खालामफैनो हागोन। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला
9435704380 जानबुं अनजिमा आरो रिलेटिभ पाब्लिक स्कुल @gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।